So hey guys, good morning. गासैनिसिबो good morning. फुङावनो बे भिडिअखौ खालामनाय जादों. नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबाय जानो हागौ. ओमफ्राय गुबुन माने चेनेलावबो बा इउटुबारफोरनियावबो नोंथांमोना बेखौ खोनाखाबाय जानो हागौ. थाम्बनेलाव जाहोदों आङो. स' बेनि बागै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरोना. मा होनो बेनि गेजेराव जुदि आंहा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला स' अननानै गासैबो आंखौ निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय. गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाग्रोबाय आरो जाय गोदान हाबफैदो स' अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना लानो हागोन. स' आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनोबो हागोन आरोना लोगोफोर. स' आं बुंनो सानदोंदि जोंनि बर' सिख्ला सासे दा मा होनो बुथार जाबाय. ओमफ्राय बियो जब मावो ना मा इदि माने खोनादो आरोना. ओमफ्राय खौरांगिरिफोरनिफ्राय आरोना. स' ओमफ्राय बिदिनो माने बिहा सानै माने माबा बयफ्रेन्ड दोङोमोन आरोना. स' बेबो गुबुन हारिनि बयफ्रेन्ड. ओमफ्राय मा होनो बे भारा रुम थादोंमोन जायनि मुनिसा बर' नामा बिनि मुङा आरोना जायनि बुथार जादों. ओमफ्राय सानै बयफ्रेन्ड दोङोमोन. ओमफ्राय सानै बयफ्रेन्डआबो माने बिनि भारा रुम थानायाव माने बिसोर सानैबो माने थांदोंमोन आरोना. स' सानैबो जमानो थाङाबो जानो हागौ. सासे इदि थाङोबो जानो हागौ आरोना. स' बेखौ आं मोजाङै बुंनो हाथ'नाय नङा. ओमफ्राय मा होनो बिदि माने इसोर सानैखौ थांनानै ओमफ्राय सासेया ओंखारनानै बे बहाबाफोर थांबाय बा न'आव थांबाय इदि आरोना. ओमफ्राय बिसोरखौ सानैदो माने रुम सिङाव दोङोमोन. ओमफ्राय बेयावनो बुथारनाय बायदि जाबाय आरोना. स' दा गोबां जोंनि बर' हारि माने सिख्लाफोरा गोबां माने इदिनो माने गुबुन हारिजों मोजां मोनलायनानै माबाफोर जालायनानै इदिनो माने सोरबा रेपकेस जालायलाङोबा सोरबा माने इदिनो मोजां मोननायनि माबायाव माने खोलैनानै ओमफ्राय बुथार जायो आरोना. जेरै दा जोंनि बे मुनिसा बर' होननाया. स' गोबां दुखु नांदों जेसां माने बे मुनिसा बर'आ जिथुनिखि दा बुथार जादों जोंनिनो बर' सिख्ला जेसां माने गोरोन्थि खालामदोंबाबो गोरोन्थि खालामाखैबाबो जोंनिनो बर' सिख्ला जेसांबाबो माने दुखु नाङो आरोना खोनाबा बा नुबाथाय. स' बेयावनो बेखौनो नोंथांमोनखौ माने आपडेट होनो बा शेयार खालामनो नोंथांमोनखौ बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना. स' गोबां दुखु नांदों जोंनि बर' हारियाव बा जोंनि बर' लाइमोन सिख्ला बा सेंग्राफोरनि माबायाव बिदिनो गोबां जागासिनो आरोना. स' सोरबाफोर फरायनो थाहैनाय बा सोरबाफोर खामानि मावनो थाहैनाय गुबुन सेंग्राफोरजों गुबुन हौवासाफोरजों लाइन मारिनानै बा मोजां मोनलायनानै बिदिनो माने बुथार जायो माबा जायो गोबां खोनाबोदों आरो नोंथांमोनाबो अलरेडि खोनाखाबाय नङा होमबा लोगोफोर. स' आङो बारा बुंनोबो थांला आरोना. स' आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन बे भिडिअआ आरोना. स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन. मानो होनबा आंहा गगाबो मोनबाय थादों. माथोफोराबो दा बेलेग जागासिनो आरोना बोरैबा. स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन. थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल. जेसेबां हायो अननानै बे भिडिअखौ शेयार खालामनो हागोन नोंथांमोना. स' बाय बाय. थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल.